नोंथांमोन चेनेल आरो नोंथांमोनखौ हामबाय होनदोङो आरो नोंथांमोननि चेनेल अनसायगिरि नायगिरि साफ्रोमखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय हामग्लायनायखौ जासिहरबाय। दिनै मा खालामखो नोंथां? गोजां बोथोर फैनायलाय आंनि जे प्रेक्टिकेलि गांसे कम्बल जेब्ला जोमना उन्दुयो गोजांगाया बे हिसाबै आङो गैयिफोरनो सिन्था धारा खालामनानै आंनि बोसोरसे इनकामनिफ्राय 10% आङो बेखौ रायजोफोरनो गोरिब गुन्द्रानो राननानै होनाय जादों आरो। साबेसे आङो 100 जन मानसिनि थाखाय केपासिटि दङमोन 100 जनखौ होबाय। नोंथांनि बे राननायाव सोरबा राजनीतिक लिडार बा सोरनिबाफोर बिदि सहाय दङ? बेनि राननायाव आंनियाव रावबो राजनीतिक लिडार राजनीतिकनि माबा गैया। आं बेखौ गोसो जानानै आं निजेनो बुजिनानै आं बेखौ होनाय जादों। नोंथांनि गामिनिल' ना गुबुन गुबुन? बेयाव गामिनिल' नङा आरो मोनसेल' धोरोम मोनसेल' हारि नङा ख्रिस्टान हिन्दु सावताल नेपाल फ्राय गासै जाति जनगोष्ठिनोनो आं बे माबाखौ रानना होबाय आरो। उननि समाव फैबाय थानाय समाव नोंथाङा बेबायदिनो पदक्षेप लागोन? आं लाबाय थागोन आरो बेनो गिबि खेब नङा। आङो फ्राय गामिफ्रावबो होखायोमोन होनाया आरो उनावबो होबायानो थागोन। नोंथां बायदि होनो हाथावना गोबां माने बर' समाजावबो बेबायदि सुबुं दङ। गोबां दङ गोबां दङ नाथाय बेखौ गोसो खालामाब्ला क्ररपति थाबाबो होनो हाया। जायहा गोसो थायो एसे थानायखौनो होनो हायो। दायो गोबां सुबुंनो आं होजोबनो हायाखै। सोरबाया एसे मोननो लुगैदोंमोन नाथाय आंहा केपासिटिया 100 खानल'मोन। आं बेनिखायनो आं 100 जन मानसिनो होनाय जाबाय आरो गासिबो दा मोननो हायाखै। मोननो हायिफ्रा जेन उनाव मोननो हागोन। दा एबार मोनैखौ हामा मोननाङा बा गाज्रि मोननाङा आं बेखौनो गुरैयै खावलायबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय। दा कम्बल रानदों ना गुबुन माबाफोर? आङो दा जास्ट कम्बलखौल' रानदों। যে মৰম কৰি কমত পাইছোঁ আৰু ভালে ভালে যে কি আশীৰ্বাদ দি আছোঁ আৰু এনেকৈ আগবাঢ়িলে আকৌ দিব পাৰিব। এইটো কোনে দিছে কম্বলটো? এইটো নামটো আমি নাজানো মতাৰি जिसै बसुमतारिया फंबाया मेम्बरबो नङा चेयारमेनबो नङा गावनि मेहनतनिफ्रायनो बे गरिबफोरनो कम्बल दान होदों आरो बहुत बहुत धन्यबाद। बे आरो इसोरनि आशीर्बादाव बेबादिनो जौगालांबाय थाथों। जेनेबा बे जिसय जावाया दाखालिनो खबर होदों जोंखौ थांनाय समबार गारनानै बै फैगोन समबाराव आंनाव ज' जाहैथांबाय। इसोरनि अननाय बियो माने गरिब गुन्द्राफोरखौ नुनानै माने कम्बल होदों। बहुत धन्यबाद आरो बिदिनो बोसोराव होलांनो हाथों आरो बिनि फिसाफोरा फरायदों फरायनानै मोजां जालांथों बेखिनिल' बुंना थाबाय। আমার গরিব কারণে বসুমতারি ভালে ভালে কম্বল দিছে আশীর্বাদ দিয়ক। লোৱা নাই কোনে দিছে জানো জিচুৱা বসুমতারি কম্বল পাইছোঁ। কোনে দিছে? ঈশ্বৰৰ মৰমত কিবা মানুহৰ নামটো নাই জানি ঈশ্বৰৰ মৰমত এইটো কম্বল দি দিছে। এইটোৰ কাৰণে বহুত বহুত ধন্যবাদ। আৰু পাছত এনেকুৱা পাব পাৰে। दा नैबे न'खराव जोंहा जे कम्बल रानदों जों गोजोननाय मोनदों गैयिफोरनो बेबायदि होनायखौ। जेनेबा जों सानो होनो थाखाय नाथाय हास'यैयाव थायोमोन नाथाय दिनैनि दिनाव जोङो बेबायदि होफुंनो हानायखाय जों गोजोननाय मोनदों।